दिनै बैसाग दाननि 4थि सान उदालगुरियाव बैसागुजों लोगोसे 100 बोसोरारि बाथौ गायसनथाय फोरबो। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर'आ। धोरोम सिबिनाया नखर जौगानाय, आखल आखु दानाय, समाज जौगानायाव बिफाव लाबोयो। धोरोम सिबिनाया गावजों गाव अनलायनाय आरो खौसेथि लाबोयो। रिन्जय बर'नि बिबुंथि। जोङो धोरोम सिबिनायजों लोगोसे समाज जौगानाय, गथ' गथायफोरनि आखल आखु दानाय, नखर जौगानाय, रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिङाव जोंहा धोरोमा गोबां बिफाव गोहोम होनो हायो। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बालिस्ता गामिया 100 बोसोरारि बाथौ थानसालि गायसनथाय फोरबो खुंफुङो। 1926 मायथाइयाव 1 नं बालिस्ता गामियाव बाथौ थानसालिखौ गायसनदोंमोन। 100 बोसोर आबुं जानायनि रंजानायजों सानथामनि हाबाफारि लानानै 100 बोसोरारि बाथौ थानसालि गायसननाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुङो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गुबुन गुबुन जायगायाव हाबा जाहैनानै थांनाय आरो गुबुन जायगायाव थांनानै रायजो जाहैनाय बयखौबो हांख्रायनानै 100 बोसोरारि फोरबो खुंफुंनायजों मान बावदों। लोगोसेनो गुबुन गुबुन धोरोमनि फोथायारिफोरखौबो हांख्रायनानै मान बावो। दिनै थामथि साननि नैथि हाबाफारियाव 1 नं बालिस्ता बाथौ समाजजों दिहुनजानाय बिसम्बि रेगा लाइसिखौ बेखेवनानै होयो मिरु लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर'आ। बे हाबाफारियावनो लोगोसेयै बाहागो लायो बिटिसिएलएनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, उदालगुरि जिल्ला लाइमोन बिपिएफनि नेहाथारि धनजित काक्लारि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि आरो गौथुम नेहाथारि बिथांमोना। धोरोम सिबिनायजों समाजाव खौसेथि आरो अनलायनाय फैयो होननानै मिरु लाइमोन गांखंनि आफादगिरि रिन्जय बर'आ आलासि महरै बाहागो लानानै खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। आङो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बालिस्ता गामिनि 100 बोसोरनि रंजालि बैसागो सेलेब्रेसन लोगोसे बाथौ थानसालि गायसननाय बे हाबाफारियाव आङो आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बावहाय बाहागो लाफैनानै आङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोर खाथि खालानिफ्राय बाहागो लाफैदों आरो आङो बेखौनो बुंदों जे जोङो धोरोम सिबिनायजों लोगोसे समाज जौगानाय, गथ' गथायफोरनि आखल आखु दानाय, नखर जौगानाय, रांखान्थि जौगानाय गासैबो बिथिङाव जोंहा धोरोमा गोबां बिफाव गोहोम होनो हायो। दा गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो धोरोमनि माखासे गियान होनानै बिसोरखौ मरेल इस्टाब्लिशमेन्ट आखल आखु दानाय, मरेल केरेक्टार बिल्डिं बे गासै हाबाफारिफोरखौ जोङो धोरोमजों लोगोसे धोरोम फोरोंनायजों लोगोसे बेफोरखौ जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय बेफोरबायदि गियानखौ होयोब्ला जोंहा समाजा जौगागोन। बे खोथाफोरखौ आङो दिनैनि बे सावरायमेलाव बाहागो लानानै यां जेनेरेसनखौ टारगेट खालामनानै बुंदों। गारजेन बिथांमोनखौ आङो एडभाइस खालामदों जे लेखा फरायनायजों लोगोसे धोरोमनि गियान होयोब्ला गथ' गथायफ्रा बिसोरनि साननाय हनाया लाइफआव मोनसे डिसिप्लिन जायो आरो जिबनाव थांना थानो थाखाय बिथांमोना माखासे राइट डाइरेक्सनखौ बिथांमोना नागिरनानै मोनो। बे खोथाफोरखौ बुंदों। इक'नमिक ट्रेन्सफरमेसननि खोथा, ससियेल ट्रेन्सफरमेसन, इक'नमिक ट्रेन्सफरमेसन। धोरोमाथ' जोंहा सोलिलांबाय थागोन ट्रेडिसनेलि माखासे गावनि नेमखान्थिजों सोलिलांबाय थाखागोन धोरोमा। दा बेजों लोगोसे जोङो सुबुं माहारि दानायाव जोङो जाहाथे धोरोमाव सावरायलायनाय जायो बे खोथाफ्राबो। जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय मा मा खामानि मावनांगौ, मा एजेन्डा लानांगौ, जोङो गथ' गथायफोरखौहाय बोरै हाइलि इडुकेटेड खालामनांगौ बे खोथाफोरखौ सावरायनाय जादों आरो समाज मोनसेयाव जिथु ससियेल नर्म्स ससाइटिनि जि मोनसे डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ लानानै जों आवगायलांबाय थायोब्ला समाजा जोबोद जौगागोन आरो जुगा जाबायदि परिबर्तन जादों जुगजों लोगोसे जोङो परिबर्तन जानो थाखाय जोङो रोंनांगोन आरो धोरोमनि सावरायमेलफ्रावबो बेफोरबायदि समाज दानाय, रांखान्थि जौगानाय, नखर जौगानाय गासै खोथाफ्रा जाहाथे जोंनाव बाहागो मोनो बे खोथाफोरखौनो बे दिनैनि बे हाबाफारियाव सावरायनायाव रिफ्लेक्ट खालामनानै खोथा बुंनाय जादों आरो। गामिया जौगानांगौब्लाथ' इक'नमिकेलिबो जौगानांगोन बे गामिया। बेयाव गोरिब मानसि थानो मोननाय नङा। बयबो गाव हारसिंनो सोलिनो हानाय जानांगोन। बे गामियाव एभेलेबेल डक्टर, इन्जिनियार, लेखा गोरों कारेन्टनि फेसिलिटि थानाय, बे गामियाव ट्रान्सपर्टेसन
हान्थामेलानि राहा बेबस्था गासैथिंबो जौगानाय मोनसे जानोब्ला जोङो मडेल भिलेज जानोब्ला जोङो फारफ्रोमथिंबो माने जौगानांगोन बे गामियाव माने एन्टि ससियेल एलिमेन्टसजों लोब्बा थानाय मानसि थानो मोननाय नङा आरोखि माने गामिया जेरैबो डिसिप्लिन फारफ्रोमथिंबो माने डिसिप्लिन गोनां माने जोङो आदर्शबान गोनां गामि खालामनांगौब्ला जोङो दानि यां जेनेरेसनखौ जोङो इडुकेटेड खालामग्रोनांगोन बिसोरखौ जोङो लेखा गोरों खालामग्रोनांगोन आङो बे खोथाखौनो माने दहाय आंनि लेक्साराव आङो रायजोफोरखौ टारगेट खालामनानै बुंदों आरोखि धोरोम सिबियोब्ला जोङो खौसे जायो समाजाव माने गावजों गाव माने सनमान होलायनाय सेल्फ रेसपेक्ट बे जिनिसखौ जों माने मोननो हायो दा बेनिखायनो धोरोम सिबिनाय लगे लगेनो मानसिनि गोसोनिफ्राय गाज्रि साननाया गैया जायो आरो धोरोमनि माखासे बानिफोरजों धोरोमाव जोंनो माखासे माने फोरोंनाय जायो बेफोरखौ जोङो गोसोआव लाखिनांगौ जायखिजाया धोरोमावनो थाया मानो आरो नों ब्रह्म जानो हागौ बाथौ जानो हागौ ख्रिस्टियान जानो हागौ सतसंगि जानो हागौ जायखिजाया धोरोमावनो थाया मानो धोरोमनि माखासे माने बानिफोरखौ जोङो जुदि मोजाङै बुजियोबा बिनि कनसेप्टआ जुदि क्लियार जायोबा माने जोंनि साननाय हनाया जोबोद डिसिप्लिन जायो आरो गाव मानसि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो माने मोनसे डिसिप्लिन लाइफखौ जोङो मोननो हायो आरोखि रंजालि बैसागोआ जोबाखै दासिमबो माने सोलिगासिनो दङ आङो रंजालि बैसागो बोथोरनि आङो लाइमोन BPFनि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि गेजेरजों आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव देरहासारनाय सान्थि आरो गोजोनखौ लाबोथों गावबा गावनि फेमिलियाव बयबो सान्थि माने रायजो जानो हाथों आरो बयनिबो देहाया मोजाङै थाथों जिउ गोलाव जाथों इसोरनि खाथियाव बेखौ आर'ज खालामबाय आरोखि उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारिनि रिपर्ट BTC Live 12